खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै जोंहा जोंनि राङापारा बियाबनि सिङावनो थानाय दरनै गामिजों जथाय लोगो नांनानै मोनसे हाबाफारि लादों। बेनो जाहैबाय जोंहा खाम सिफुं सोलोंनाय हाबाफारि। जोंहा गामिया जाहैबाय 4 नम्बर गेरगाजुलि आरो मोनसेया 2 नं हेमन्तगिरि ना। दा बे दरनै गामिजों जयै लोगो नांनानै खाम सिफुं सोलोंनाय हाबाफारि बेखौ लादों आरोना। जा उन्दै लाइमोन फंबाय बिनानावमोनखौ, जाखांफुनाय लाइमोन बिथांमोनखौ माने इयुननि माखासे गोनांथिखौ मिजिंथिनानै माने बे दरनै गामिया बे थांखिखौ लादों आरोना। दा बे समाव आंबो जाबाबो जायाबाबो रोंबाबो रोङाबाबो जा एसे हायो बेखौनो माने फोरोंनो होननानै आवगायबोदों आरोना बिथांमोननि हांख्रायनायाव। दा जोंहा नैबे बिथाङा जाहैबाय 4 नम्बर गेरगाजुलि गामिनिनो जोंहा गाहाय नेहाथारि। बिथांमोननि दैदेननायावनो दिनै बे हाबाफारिया जादों आरोना। नैबे थांखिया जादों। जोंहा सोलोंसाफ्रा जागायजेननायाव गोबां दंमोन, दा दिनै एसे गालांबाय दं आरोना। दा अब्लाबो गोबाङानो दङ। दा नोंथांमोननो जोङो नैबे सानब्रै सानबानि गेजेराव जागायजेननायाव मा सोलोंजेनखो, मा आयदाखौ आरो बोरै जादों बेखौ नोंथांमोननो दिनै फारि देखायगोन आरोना। जोंहा सोलोंसाफ्रा आथिं दङ, दा नोंथांमोननो फारि देखायबावगोन। नैयाव माखासे दङ आरो बै साइडथिं माखासे दङ। दा नोंथांमोननो जायखिजाया फारि देखायगोन आरोना। नोंथांमोना भिडिअखौ फारि नायलांबानो जाबाय। आरो लोगोसे मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक, शेयार, साबस्क्राइब, कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो मा होनो जायिफोरखौ एसे कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरोना, माबायदि जानांगौ। दा जोंहा नै बेनो नेहाथारि बिथाङा एसे फंनैसो माबाफोर बुंगोन नामा देलाय? गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। जोंनि नैबे 2 नं हेमन्तगिरि आरो 4 नं गेरगाजुलि दरनै गामिजों जथायै जोंनि उन्दै फंबाय बिनानाव बिथांमोनखौ खाम सिफुं फोरोंनो जोङो थांखि लादों। दा बेनिखायनो जोङो सारखौ लिंहरनानै बे हाबाफारिया 16 आगस्तनिफ्राय सोलिबाय बा जुरिनानै दिनै 25 आगस्तआव सफैबाय। दा जोङो खोब जोंनि गामि ओनसोलाव बा जोंनि बर' हारिनि गेजेराव गावनि हारिनि हारिमुफोरखौ फोथांना लाखिनायाव जोङो बयबो गोसो होनांगोन। बेखायनो जोंबो गोसो होदों। जिहेथु जोंनि गेजेराव गोबां जोंनि दामजुफोरखौ रोंगौथि गैयैलाय जोंबो दिनै बेखौनो साननानै जों बयबो जि हायो एसे मदद होलायनानै खाम सिफुं सोलोंनो बा फोरोंनो गथ'फोर उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जोङो खाम सिफुं फोरोंनो होननानै थांखि लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेखिनियानो। गोजोननाय थाबाय। होमबा लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना फारि नायलांबाय थादो। दा माबायदि जायो, अब्ला थ'दो लोगोफोर नायलांबाय। लोगोफोर जोंहा प्रेक्टिसाव थाबाय दङ आरोना सोलोंसाफ्रा। दा माबायदि सोलोंबाय दङ बेखौ नोंथांमोननो फारि देखायलांसै आरोना। बे समाव प्रेक्टिसाव दंगासिनो फरायसाफ्रा, आरो ओरैबो जोंनिया प्रेक्टिसाव दंगासिनो।
मा पा धा मा पा धा लास्ट लेट पा दा सा पा दा सा दायो बे समाव नोङो खामनि जायखिजाया मोनसेसो फर्मुला बुनानै देखायदै दा नोङो जागायजेननायनिफ्राय दामनायाव नोङो एसेब्लाबो हानाय मोनदों ना मोनाखै मोनदों दा अब्ला बेखिनि समाव नों जायखिजाया मोनसे फर्मुला दामनानै देखायलाय जायखिजाया दे बेनि अनगायै बेलेग आरो नेक्स्टनिखौ दे नोंना मा नाममोनलाय अनसुमा खाख्लारि दे जायखिजाया नोंबो मोनसेसो फर्मुला दामना देखायलाय र' जाबाय हानाय मोनदों ना मोनाखै नों फर्मुला होनायफोरखौ मोनदों दा ना लोगोफोर जोंहा जोबोद गोजोनथाव खौरां जोंहा बाजैमोन जानाय आरोना बिथांमोनाबो खोब नांथाबदों आरोना गावसोरनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो दा बिथांमोनाबो बेयाव जे खाम दामनो सोलोंनो फैदों दा मा थांखि लानानै बा मा गोसो जानानै फैदों आं एसे मोननैसो बाथ्रा सोंसै आरोना जोंहा बिहामजो पार्टिफ्राबो माबायदि गोसो गुदुं जाना फैदों बेखौ लोगोफोर नै जोंहा बिसोरनो बाजै सोमोन्दो जानाय नै बिथांमोनाबो बेयाव खाम सोलोंनो फैदों आरोना दे बाजैना मा नाममोन प्रिया बर' ना ओमफ्राय नै बाजै सासेना रंजालि ना आरो नैबे सासेना नानना सिमा बर' ना ओमफ्राय नै बाजै सासेना समस्रि बसुमतारी ना दा नोंसोर साब्रैया हाबा जानाय बा जुलि जानाय आरोना बिहामजो गाव गोग्लैबाय ना दा अब्लाबो जे नोंसोर बेयाव सोलोंनो फैदों ना दा बेयाव सोलोंनो फैनायनि सायाव माबाफोर फिसा बाथ्रा बुंनो हागोन नामा देलाय बुंलाय बेयाव सोलोंनो फैनायनि बागै सोलोंनो फैनायनि जाहोनानो जाबाय जोंना गामियाव माने दामनाय देनाय रावबो गैया नालाय बेनिखायनो जोङो गामि दरनैजों जमा जानानै दामनो थागथियारि जानायलाय जोंबो हानायमानि नाजागोन होननानै जोङो दामनाय देनायाव जेनेबा बाहागो लादों आरो जोंबो जेसेबां हायो एसेबां नाजालांगोन होननानै जोङो बेबायदि आरोना ओमफ्राय सासेया नोंबो नों जे बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो बेयाव फैबाय दङ माबा मोनसे थांखि लादों नामा नों आंनाबो बिदिनो गामियाव जे दामनाय देनाय मालाबा गैया जाबा ओमफ्राय नै जोंहा बाजै सासे दंबायो बिथाङाबो नै फैगासिनो खस्थ' खालामना नोंहाबो बिदिनो माने जोंनि आर'जनि बेलायाव सम लानानै आर'ज खननाय समाव दामनाय देनाया खम जायो नालाय बिनि थाखायनो सम लानानै एसे हेफाजाब होनो गामियाव दामना देना होनो होननानै बाहागो लाफैनाय जादों आरो आदसा ओमफ्राय जोंहा बाजै सासे दंबायो दे बाजैयाबो जे फैदों जे मानो बेनो आरोना जोङो बे आर'ज लानायनि जागोन दे लोगोफोर नै जोंहा बेबो सासे आदा बिथाङाबो जोंहा जुलि जाबाय संसाराव हाबबाय अब्लाबो जे बिथाङा फैदों नै खाम सोलोंनो होननानै खाम सोलोंनो जे फैगासिनो माबाफोर थांखि दं नामा आंहा खाम सोलोंनो थाखाय थांखि दङमोन नाथाय दायो एसे रोंहांबाय जोंहा सारनि फोरोंनायाव जों एसे एनै रोंनाय गासिबो जोंनि बेयाव थानाय फरायसा फरायसुलि आरो गामियाव रायजो जाखांनाय गासिबो आंनि फंबाय बिनानावमोनहाबो रोंबाय सारनि
नैबे फोरोंनायाव जों रोंनाय जागोन। आदसा जागोन दे गोजोन लोगोफोर जोंहा नै गोबां लाइमोनफोरनि गेजेरावनो जोंहा सासे जुलि जानाय बा संसाराव हाबनाय बिहामजो मोनदों। दा बिथाङाबो गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो न'खरनि खामानिखौ दान्दिसे आनज्रायथ'नानैब्लाबो बेयाव सिफुं सोलोंनो होननानै जे ओंखारफैदों। दा बिथाङा मानो सिफुं सोलोंनो ओंखारबोदों दा बिनि बागै आं फिसा बाथ्रा सोंसै। बिथाङा जे गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो जे बे गोबां लाइमोनफोरनि गेजेराव जोंहा बे सासेल' दङ नै हाबा जानाया बे फैगासिनो जोंहा जागायनायनिफ्रायनो दा मा फिसा थांखि दं सोंसै आरोना बिथांनाव। लोगोफोर नै जोंहा बेनो नुनायावथ' बियो आंनि बाजैथ' जाया बिनानावसो जागोन अब्लाबो बिथाङा बाजैखौनो होनथ'नोसै आं। दा नै लोगोफोर नायदो गोबां उन्दै उन्दै लाइमोन फंबाय बिनानावमोननि गेजेराव बिथाङा संसाराव हाबनानैब्लाबो माबायदि सिफुं सोलोंनो फैदों बिनि बागै आं एसे सोंसै। जोंहाथ' संसाराव हाबबा बा जुलि जाब्लानो गोबां बिहामजोफ्रा खाम सिफुं सोलोंनाय बा माबा मोनसे सोलोंनाय हाबाफारि बेफोरखौ ज्राब गारनानै दोनो आरोना। दा बिथाङा नै गामियाव सोलोंनाय हिसाबै बिथाङाबो ओंखारबोबाय दङ जागायजेननायनिफ्राय। दे नोंनि मुङा मामोनलाय जोंना? दा अब्ला नोङो बेयाव जे जागायजेननायनिफ्राय फैबाय दङ सिफुं सोलोंनायाव गावनि न'खरनि समखौ दोनथ'नानैब्लाबो ना नों माबा मोनसे सानदों नामा बेखौ सोलोंनानै? माने जों बिदिनो गोसो जादों आरोना गोसो बे गथ'फोरजोंनो जमा जमा ओंखारनो लुगैनानै गोसो जानानै माने सोलोंनाय जादों आरो आङो। ओमफ्राय बेखौ रोंब्ला माबा मोनसे खालामगोन नामा? गामिफ्राव रावबो गैयाबा जोंना खाम सिफुं सोलोंनाय जेनेबा दामनाय देनाय रोंनाय रावबो गैया बेनिखायनो रोंबा जों गाव गावनो मोजां बिदि होननानै माने आं ओंखारनाय जादों आरोना। थिग दङ। दा नै लोगोफोर बिथाङा गावनि न'खरनि खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो सानफ्रामबो फैबाय थायो आरोना नै दा बिनानावमोनजों लोगोसे गोजोननाय थाबाय। लोगोफोर नै जोंहा खोनानो मोन्दों नैबे 2 नं हेमन्तगुरि गामिनि जोंहा गाहाय नेहाथारि होननानै बुंदों। जोंहा आदाना मा नाम मोनथाय? खुलुमबाय, आंनि नामा सोरिसुला बसुमतारी। आं नैबे 2 नं हेमन्तगिरि गामिनि नेहाथारि। जागोन। दा बे समाव नोंथांमोननि जि नाजानायजोंनो नैबे खाम सिफुं सोलोंनाय बे हाबाफारिया जादों होननानै आं मिथिना मोन्दों। दा माबा मोनसे थांखि दं नामा बिथांमोनखौ जे खाम सिफुं फोरोंनानै माबा मोनसे गामिनि? थांखिया बेनो जोंना माने बावसालियाव हाबबा माने जोंना दामनाय देनायफ्रा बहुद माबा जालाङो। बेनिखायनो जोङो दायो दा फोरोंगिरि लाबोनानै जों दा मोजाङै सोलोंनानै बा हारिमुखौ मोजाङै गोजौ लेभेलाव लांनो थाखाय जोङो बयबो गथ' गथाय बा बोराय बेन्थ' गासिबो सोलोंनाय जादों बेयाव। दा बेखौनो जोङो उन जोलैखौ बोरैहाय मोजां फोरोंलांनो हागोन बेखौ नाजानानै जों दा बेखौ गोसोखांलायनानै बयबो रायजोफ्रा खौसे जालायनानै दा बेखौनो जोङो नैबे सिफुं खाम सोलोंथाइ बादाखौ लानाय जादों आरो। थिग दं, गोजोननाय थाबाय। जोंनो माखासे खोथा बानजायलांबाय, बेजों लोगोसे आंबो फंनैसोब्लाबो बानजायलांबाय। आरो थिग बिदिनो दिनै जोंनि गेजेराव गामिखौ सामलायनाय खस्थ' मोननाङो आरो बिमा बिफानि मिजिङा मा जायो बेखौ लोगोफोर जोंहा दिनैनि जा सोलोंनाय हाबाफारि बेखौ जोङो दिनै एसेयावनो दोनथ'नोसै आरोना। दायो जोङो प्रे खालामसै, जोंनि सेराव आर'ज खालामसै आरोना। दिनैनि सोलोंनाया बेखिनियावनो जाथ'बाय आरोना। बाय बाय।